Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव खनसेबाव फिन बरायहरनाय जाबाय। बहुत गोबावनि उनाव दिनैसो ब्लग लाबोदों आरोना लोगोफोर। दिनैनि ब्लगाहाय जाबाय इदिनो संनायनि आरो। जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। दायो जोङो सिगाङावनो अमा बेदरखौ सुना लाग्रोनोसै आरो लोगोफोर। बेनि उनावहाय दसे सम रुना दोननोसै। दायो जोङो बेवहाय हालदै एसे होनानै रुगोन आरो लोगोफोर। बेनिफ्राय एसे मिक्स खालामगोन जाहाथे मोजाङै नाङो आरो। बेनिफ्राय संख्रि एसे होबाय। दायो जोंनि रुनाया जाबाय आरो लोगोफोर। बेनिफ्राय जों बेखौ मोजाङै सुना लाफिनगोन आरो दै गुसुजों। दायो जोङो मैथ्रु फिथाइ लेमसै आरो लोगोफोर दालि मैगंजों संनो। दायो मैथ्रु फिथाइखौ हागासिनो। फेस गाबनायखौ दायो जोङो अमा बेदरखौ सावनो थाखाय बासिदों आरो लोगोफोर। माने खावसे भाजा संगोन ओमफ्राय खावसे सावनानै जागोन आरो। ओमफ्राय दायो सावना जानो थाखाय बासिबाय थादों।
Ele. Mana ada lagi tu semua. दायो जोंहा मोनजोब्बाय आरो लोगोफोर जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच थेंक्स फर वाचिं गाइस नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय